बुटबुटी बट होनना बुङो इखो बुटबुटी थांगासिनो नाबोनानै थ' गाइस बारा गोबाव थाबाय थाला जों थांनोसै सेल्फि लागासिनो भिडिअ लागासिनो गाइस निया इसिनर थ' हेलौ गाइस आं दानिया मालपि सेवाक फैबाय ओमफ्राय नै आदा दोङो आदा बेंलाय नार्जारि आदा बेजों जों बेरायबाय थादों जों खानैजोंनो आदाया आंनि रुमावनो दोङो दा जों हा एव गाहायनिफ्राय सिंथिं बोख्लायदो ओमफ्राय गाहायनिफ्राय नागिरदों जों मोजांथ' हैनाया मोखांजोंबो नुबाय लोगोफोर भिभ' मबाइल ना मायो भिभ' 20 सिरिज 20 सिरिज भिभ' 20 सिरिज बे मबाइलजोंहाय फार्स्ट टाइम भिडिअ बानायदों आङो जोबथा मोजां नुयो माथो ओरैहायबो मुसुखा दङ नै ओमफ्राय सिगांनि पिक्सारखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय बेकग्राउन्डनिखौबो नुनो मोनगोन ओरैबायदि डाबल कन्टिनिउ खालामनो हायो नै ओमफ्राय रावफ्रासो माबायदि बोदोंथाय ओरैहाय आंजों लोगोफोर दङ जादों दा जोबथा गोसोम नुखादों माथो मोजां नुगोन दा बे भिडिअ मबाइलाव आपल'ड खालामबाथाय ओमफ्राय बेनो जाहैबाय गोदान चेनेल नोंथांमोना गोदानै फैबाय बायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालामनानै हो ओरैनो नुसननानै ओंखारनानै दाथांफिन आङो बेखौनो खावलायहरो आरोखि दिनैहाय बिसिनि अननायाव आङो ओरै गिदिंबायगासिनो दङ नोंथांमोननो मोजां लकेसनफोर गोदान दिन्थिनो नाजादों ओमफ्राय बिथाङाबो सिगांनिफ्रायनो चेनेल दङ ओमफ्राय बिथाङा फेदेरनो हायाखै बिनिखायनो आं बिथांनि चेनेलावहाय मोखां दिन्थिफैनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो दा मालिकजों लोगो हमफिनदो गाइस जों सिगाङाव थांबाय थानोसै आदादों आंनिया भिडिअ खालामबाय बहुत लोगोफोरबो दङ नै खाथियावनो मालपेयावनो माने बहुत लोगो मोनगोन आरो ना मालपेयाव बहुत गासैखौबो जोंनि बहुत मानसि दङ बहुत थ' नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो गोदानै चेनेलाव हाबजेनदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइसमोन अननानै थ' गाइस बेनो मालपि सेवाक थ' माबोरै नांदो मोजां नांदोंबा खोन्थाहर कमेन्टआव बिसोर जोंनि लोगो गोजा गासैबो थ' मोनाबिलिनि सम बिराद मोजां नांदो गाइसमोन नायनानै मोनानो बिराद मोजां नांदो बोरै नायहर गाइसमोन थ' सिगाङाव लासै थांनोसै हागोन माबाखौ बटखौ निया जाहाज थांगासिनो मोनानो रोम बिराद मोजां नांदो निया जाहाजफोरा थांगासिनो इथिं ना बोनो बिसोर ना बोनो थांगोन थ' गाइस नुदोंना भिडिअखौ माबोरै नांदो मोजाङैनो निया ना बोनो थांगासिनो बिसोरो जइन बट गंनै थांखायो नै इथिंबो दोङो ओइथिं ब्रिज दङ आरो गोजानथिं थ' गाइस आदा बेंलायनि सिगांथिं थांगासिनो इबो भिडिअ लागासिनो नैया हा माखो मोखांजों मोनफैयाखैलाय नालाय माया ओरैहाय मोखांजों भिडिअ'आनो रेकर्ड जायाखैथ' बेयो नङा जायाखै जानोलाय माबा लाइटना फैयाखै क्लासाव बुस्थुआ माबा जाबाय होमबाबो जादोंथ' नङा मोखां नुवाना थ' गाइस मोननिया बट फैगासिनो ना बोयै बटफोरा जाहाजफोरा फैदो सिगांथिंहाय ओरैहाय बोनानै फैबाय बिसोरो ओरैथिं थांसिगोन बिसोरो ओइ माबायाव इसोरनि जायगा लाखिग्रा जायगायाव नैया बेंक्लायाव भिडिअ खालामगासिनो गाइस थ' बेसेबां गिदिर जाहाजनिया नायना ला मालपे कस्टल एरिया सेवाक जायगा होनना बुङो बेखिना जायगानि मुंखौ थ' उनाव थांगासिनो फैगासिनो नुदोंना गाइसमोन थ' बिराद मोजां नुगोन नोंसोर गाइसमोन निया मोनाबिलिनि सम जाबाय बिराद मोजां जायगाफोरा ओरै निया दखानफोरबो दङ खाथिथिं सिङाव थांसैना दा नै आदायाबो ओंखारगासिनो आंनि भिडिअ थ' गाइसनिया दंफाङाबो बिराद मोजां जाना दङ बे मोनसे दंफाङा निया नैथिं ओमफ्राय सिगाङाव बैथिं बिस दङ खागोर दङ निया बेथिं दै दङ दै जिंथिं नै आरो जोंनिया लोगोफोरा सेल्फि लागासिनो निया मोजां मोनदो
फै बै आइलेण्ड हा आइलेण्डआनो इनिफ्राय खाथि जायो नै माबा बट थांनाय बिच थांनाय नैफोराव माबा दोङो टिटि माबा बाइक साइक पार्किं खालामनायफोराव आइलेण्डआ बै सिगांनियानो ओमफ्राय जाहाजबो फैबाय थादो बे जाहाजा थांगासिनो ना बोनो जइन बट इनिया लोगो इनै गंनै थांखायो गंनै थाङाबा जाया गंनै थांखानांगौ जइन बट गंनै थांखानांगौ ना बोनो नङाबा जाया थ' नाबो बोनगासिनो निया गाइसमोन ना बोननायखौ नायदो निया सागोराव ना बोनो गोबां ना मोनो निया साफाबो खालामगासिनो गाइसमोन निया मेचिनदो हन्डादो साफाबो खालामगासिनो साफा जागाया साफा थायोना मोजां थायो बिराद मोजां नुदो पुरना जाथारबायलै बेयो बहुत पुरना जाबाय माबा दैया माबा जोब्बायलै साफा माबा गुगाजोबना दंलै बादामालि खादोलै अखा हानानै ओमफ्राय मोजां जागोन आरो फाहामगासिनो दा सिजोन बायदोंना ओइ आइलेण्डआ ओइ न'खाय बेयावनोथ' नेक्स्टआव बेयावनोथ' ओइनिफ्राय थांगोन ओइयाव गाखोग्रा दोङो ओइयाव गाखोग्रा दोङो गाखोनानै ओमफ्राय थांगोन आरोना थ' गाइसमोन जों लास्ट फैबाय लास्टआव फैनायनि अन्थाइ ओमफ्राय इनिफ्रायथ' गेटआनो ओरैनो गेटनिफ्राय थांनो होआ ओमफ्राय दा बेयावलासि फैनानै गासिबो लादो इसोरबो इउटुबार खोमा नायनि इसोरबो थ' गाइसमोन अन्थाइमोन गोजा गाइसमोन से वाकनि लास्ट जोबथा थाबायग्रा इनिफ्राय बेयालासे बेयावनिया लास्ट जोबथायाव दंफायो जों बै सिगांथिं आइलेण्ड बिथिं दै बुगासिनो खागोरनि दै नियानाय बिराद मोजां मोनदों सेल्फिबो लागासिनो निया इनिफ्राय बिराद मोजां जादों निया जों इनिफ्रायथ' गोथौ थांनो हाया इथिं फिस्लायगोन इनिखाय थांनो होआ ओमफ्राय ना बोनग्रा बोरसिबो दंसै निया बोरसि दङ निया जि गिदिर बोरसिनिया ना बोनग्रा खागोरखौ बेया ना बोनोना इयाव बोरसि दंसोयो गाइसनिया गासिनो गाहायाव फैबाय आङो पुरा गाहायाव फैबाय टावार इयो ओमफ्राय सिगाङाव मोजाङानो आदाया इखिनियाव सेल्फि फट' लागासिनो ओमफ्राय जों थांनांसिगोन दा दसे थानानै बै बुटबर्थि बट होनना बुङो इखौ बुटबर्थि थांगासिनो ना बोनानै थ' गाइस बारा गोबाव थाबाय थाला जों थांनोसै सेल्फि लागासिनो भिडिअ लागासिनो गाइसनिया नै ओइयाव आइलेण्डआ दा थांनो जाथ'वाखै आइलेण्डआव थांगोन दा टाइम मोनबा थांगोन बेबि आइलेण्ड थ' लास्ट जोबथायाव फैबाय नै आदा आंदो थ' बेनो जाबाय लास्ट जोबथायाव नै आदाया इथिं सेल्फि लाबाय थादों रोंदोबा थ' बेखिनियानो थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो थ' गाइसमोन खागरखौ नायखांबाय बेरायखांबाय जों आदायाबो थांसैनो रुमाव थांसै जों दा मोनाबावगोन आरो उनाव थाबावगोन रुमावबो जोंनिया सासे माबाया हारसिं दोङो गारना फैनाया नङाबा थाबाय थागौमोन दा थांसै जोङो दा रुमाव थाब थांनोसै निया बहुत गोजानानो नायखांबाय बहुत दैया माबा खालामगासिनो थ' गाइस दा थांसैना दा थांबाय थानोसै नि आदायाबो दोङो